साला एल'ग्रा सुवार साला गावखौ साला गाज्रि गाज्रि भिडिअ बानायबा साला ससियेल मिडियाआव नोङो गाज्रि मुं सुयोलै साला सुवार एल'ग्रा। दालाय माथो भुमिकानि बालथियाव हासुनायखौ नोङो माथो रि आपल'ड खालामना होफिनदों? नोङो साला जोंनि सेंग्रा मानसिखौल' नोङो मुं सुना होबाय थायोना, नोंखौ दिनै बेयावनो दोसोनासो गारगोनब्रा जोङो। बा एल'ग्रा सुवार साला गावखौ भिडिअ बानायबा बे ससियेल मिडियाआव जोंखौ रागा जोङोना। बे भुमिकानि ग्रिन बाल्थिङाव हासुनायखौ माला माला मोस्लाबनानै रि आपल'ड खालामखो? साला मालायखौबा नोङो बुजिया ने, साला जोंखौबा नोङो बखियो। नोंखौ दिनै बेयावनो सावनानै गारगोनब्रा जोङो, नोंखौ दिनै हगाराथ'। साला सुवादा गावखौबा बवा आसलफोर आंखौ बेसेबांनो नोंसोर गाज्रि गाज्रि इडिट खालामना हगारगोन, आंबो बे हिनजावफोर हासुनाय बायदिसिना कृष्ण लीला जालायनाय बेफोरबायदि भिडिअखौ लाबोबाय थागोन। आं गाराथ' आं गारा। आंखौ बेसेबां हगारो आंबो बिदिनो हगारगोन। मा भुमिका हासुनायल' गेमस्रि हासुनायखौबो हगारनो हागौ। आदसा एमजे बाय, बे एल'ग्रा सुवाद नारि जाथिया बुजिनाय गैमारलालै। बेखौ बे दुब्लि बारियावनो दिनै फोलावबाबो जेबो आफुथियानो गैया। बेखौ साला होमारनांगौलै दिनै। बे फाग्लाखौ दोननाय मानि बे दानि गथ' गथायफ्रा सोलोंजोबनायसो जागोन। बेनिखायनो दिनैनि सानाव बिनि जिउखौ सोरगोआव थिनहरनांगौ। मा फाग्ला फाग्ला सानबाय थाखोब्रा नोंसोर आसलफोर? मा सोरगोआव थिनहरलायनो फाग्लाफोर, बेबायदि जायो नामा खोथाया? भिडिअ मोनसे थाखायनो बेबायदि एफाग्राम सुथुर जाबा बोरै जानांगौ जाखो? खेवना होफैदोब्रा एमजे, खेवना होफैदो।